बियाबा थफ्ला थफ्लि जुनानै खारनांगौ बिदा बुंनांगौ बियो निमाहा बियाबा जों बेनिफ्राय थाङा निमाहा बियाबा जों बेनिफ्राय थाङा हाग्रामा सासे मोजां मानसि होनना सानदोंमोन खिन्थु दिनैनि थारिखसिमहालागै हाग्रामानिफ्राय जाथि जयसिन हयथ' लेखा बर' जाथियाव गैलिया बेबायदि जोलैनि हांगार हयथ' बर' जाथियाव निस्सय गैया खोमा दा आं बुजिनायाव आरोखि दिनै हाग्रामाया मा थाबथ' दं सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लाखौ मालाबाबो माने बिटिआरआव सोनो गोसो गैयै बिनि सान्थौआ मा खारन बेलाय थारमाने बे जोंखौ सानदों फुटबल जोख्लाबबाय थागोन जोख्लाबबाय थागोन नङा होमबा बेसो जोंखौ फुटबल खालामगोन जों खिन्थु फुटबल जानायाव गैला प्रयजन जायोबा जोङो बिटिआर बर' भाषाखौ नागिरबा इंराजि आन्दलन खालामगोन रेडि जानांगोन जों मैया ससियेल मिडियायाव प्रयजन जायोबा उदालगुरिनि मोनसे संग्राम खालामगोन मेलाव हाग्रामाया जिथुनाखि खावलायदों सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजोफ्रा काउन्सिलाव थागोन होननानै बेबायदि थोननाय लेखा जोंनि गहपुरनि बिसेसके जोङो मासि नागिरग्रा हानो बिटिआरनि बेलायाव जों कमप्रमाइज गैया नङा होमबा रायजोफोर जों कमप्रमाइज गैया जोंनो नांगौ आरो जोंनि रायजो राजाफोरखौ जों कपारेसन होनांगौ एकेबारे बड'लेण्ड बेवहाय बिसोर जेबो उल्था पाल्टा मावनो हायाखै थिग আছে मावनोबो सेस्था खालामनांगौ गाबोनथ' कमिसनाव फैनो हागौ होननानै बुंदों कमिसनाव थांबाय जिहेतु इतिमध्ये बिश्वनाथ आरो कमिसनावथ' फैनो हागौ कमिसनाव फैनाय टाइमाव बिसोर जोंनो नाङा होननानै दरखास्तफोर एग्रिमेन्ट होनो हागौ नङा होमबा बेखौबो दानो जों लाखिनाय जाया फैगोन आरो जोङो वार्निं होनो मोजां थानाय ओनसोलफ्रा कमिसननि नोंथांमोना हाबनायनि बेवहाय जुदि बिटिआरआव जुदि थांनो गोसो गैयाब्ला बर' भाषायाव हाबायना थाहैदो आपत्ति गैया नङा होमबा बर' बिटिआरआव जुदि थांनो गोसो गैयाबा हाखौ फाननो थांदो बर' भाषायाव थाहैदो आपत्ति गैया जों बर' भाषानिखौ जोङो वेलकाम खालामदों नाथाय सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला गारनानै बर' भाषानिखौ जोंनि बे बिटिआरआव हाबो ओनसोलावबो बर'फ्राबो मोनसे रक्षणाबेक्षण जानांगौ नङामोन सामाजिक सांस्कृतिक भाषा बर'नि आइडेन्टिटि हिसाबै रक्षणाबेक्षण जानांगौ हिसाबै दङ दिनैनि दिनाव जाफैनाय सम गैथ'आ नाथाय जोङो जि बेबस्थायाव हाबनो थांगासिनो दं दा बे बेबस्थाखौ जोङो होबथानो नागिरनाया बिटिआर गोरोबथा जादों एनडिपि मोनब्रै आरो बेवहाय जोंनि गहपुर ओनसोला बर' ओनसोला जेरैखिजाया सोफानाय जागोन बेखौ जों नेनानै थागोन आरो जों बिटिआर हाबगोन जों बर' भाषायाव जों हाबा दिनैनि समाव बिसोर साहा मानसि गहपुरनि बुंबाय थादों बिनि सायाव आं गोबावबो लांलिया जानानै नैबे बिटिआरआ मा बुस्थु नोंथांमोना स्पष्ट भाबै मिथिबाय कम्पेयार खालामनो जोंनि गहपुरनिफ्राय बिसेसके बुंनो थाङोबा बिपिएफनि सोद्रोमा बा बिपिएफनि बिबानगिरि जानो हागौ बिथांमोना हाग्रामानि राजखान्थिखौ मोजाङै लाखिनो हाग्रामानि हाइस्कुलखौ मोजाङै गोथाङै लाखिनो थाखाय भाषणखौ होबाय थादों जेबो नङा जे जों बर' भाषायाव थागोन होननानै हाग्रामानि राजखान्थिखौ बासायनाय बुंनो सानो आरो दिनैनि उनाव आरो बिथांमोना जोङो बर' भाषायाव थागोन बा गहपुराव थागोन होननानै बुङोबा जों बिथांमोनखौ समाज बयकट खालामनो थाखाय जों बेखौ बाध्य जागोन आं खावलायदों नोंथांमोना बिपिएफनि सार्टिखौ ससियेल मिडियायाव समाजारि आरो आबसुनि दैदेननायनि आफादगिरि आरो जोंहा सारा गामिनि नुजाथिनानै रायजो राजा नोंथांमोन नाथाय दिनै जोंनि मोनसे अलखद गोलैनानै दं दाख्लै जोंखौ एसे मोजां सावरायबाय बै सावरायनाय आबसुनिफ्राय एसे मोजां सावरायनाय समाव नाथाय जोंनिफ्राय मा जाहैगोन सासे बुदिराम बसुमतारी आरो एक नाम्बार बाबुराम दिनै फेसबुकाव नुदों बे बिथाङा बिटिआरआव थायानो बे बिथाङा बेहा मा खि दङ बे जोंनि हारिनि हेंथा बुदिराम बिथाङाबो जोंनि थाखाय हेंथा बरलाइनावबो थगायनानै जाबाय बियो बाबुरामाबो बिदिनो खालायनानै जाबाय दिनै बर' हारिखौबो जोथ्रोनो नागिरबाय जोंनि हारिखौ जों जाबाय निखावरि मानसि जोंनि बिसि फिसा रोंगौथि मोनथों होननानै जों बिटिआरआव हाबनो बयबो खौसेथि जादों नाथाय दिनै बेबादि मानसि गाज्रिखौ जों बे गामियाव दोनोबा बे जायगायाव दोनोबा जों बे जायगानि मानसिफ्रा अलखदाव गोलैगोन बेखौ आं डाइरेक्ट
थि होनो हायो आंनि उसुखथिनि बुजिना बुथुमनानै बिथाङा गुन्दाबादि आंनि न'आव लाइट मबाइल अन खालायनानै फन रायलायो बे साला मा होनो बेनि पार्टिया र' बड'लेण्ड मोनानो आंबो सासे सिआइटिसो आंबो बड'लेण्डनि बिमा बिफाया आंबो मिथिया आंनि न'खराबो मोननांगौ आंनि बिमा बिफा मोननांगौ सारा पृथिबियानो मोननांगौ बर' हारि थानाय जायगा एरिया नाथाय बेबादि आंबो बेयो सिआइटि हिसाबै सानो खोमा आंबो ओरैबायदि आं दाख्लै मोजां ओंखारनोबा ओंखार गुन्दाबादि दा ओंखारनो मबाइल आंनि न'आव ओंखारा बिथाङा बिराद गाज्रि सभाब दङ बेबादि इयुनाव दामावथों हारिनि मोजां मावनानै आरो बिथाङा वार्निं होखादों लगे दानो बे बिथाङा फेसबुकखौ नुदोंबा आंनि दिलीप नार्जारिखौ नुदोंबा लगे लगे सारान्दार जाफै जाफैयाबा नोंथाङा बिस्फोराव गोलैगोन दिलीप नार्जारि आं बुंदों जामगुरिनि सिनायबाय आं सासे गोदो आबसु आन्दाराव आंनि फंबायदि जादों आं रावनिबो फैसा लायाखै राकेश उचिरनि केसाव आंनि फंबायदि जादों आं रावनि फैसा गरसे लायाखै दिनैसिम हारिखौल' देरहाथों होननानै आं जुजिथों बड'लेण्डआव बयबो खौसेथि जाफैथों होननानै आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि नैबे सुंद' बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय